जों गाबोन जानो फैगोन जोङो। हेलौ गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो आंनो सिगाङाव बरायग्रोनानै लाबाय स' लोगोफोर आङो दिनैहाय माने आंनि भिडिअ'आ जागोन उलार सौनाय ओमफ्राय माने फिथा सावगोन आरो माने मागो जासिगोन नालाय ओमफ्राय मागोनि सिगांनो एडभान्स एसे फिथा संनानै जानो नागिरदों ओमफ्राय आं बेखौनो नोंथांमोननो दिन्थिनो लादों आरो स' लोगोफोर नोंथांमोनहा नायलांदो आंनि भिडिअ'खौ माबोरै जायो ओमफ्राय खोन्थाहरबानो जाबाय स' लोगोफोर स' आङो रेडि लाखाजोब्बाय ओमफ्राय आं बेवहायनो देगोन आरो साना दङ माने सोरांबारांनो संनो नागिरदों आरो हरावथ' जि थान्दा जाखायोना ओमफ्राय फुङावबो थाब सिखारनो बायो ओमफ्राय माने देनानै गालांखानोसै दोनखानोसै आरो सानथानायाव देना लाखानोसै ओमफ्राय फुङाव जानो गोनाङावहाय मावनोसै माने बानायनोसै आरो फिथाखौ बानायनोसै ओमफ्राय आं दा देना लाग्रोनि उलारानो टिक्लुक्लु फिसासाथार बारा बुरजा नङा मोनाबो एसेल' नै बेखिनियानो थोखायो आरो उलाराबो फिसा नालाय ओमफ्राय सानै देजाया आरो हारसिङै देगोन मामोनाबो सोलाबाना बिसोरो माबादो सासेया ना सायदों ओमफ्राय सासेया आरो माइ सालिदों माइ सोदों लामदों नालाय Anna Mohiba Katarin. Bernama Kulungga Katarin. Ya. Hidam. Này, đi ra. Này, salah. Này, ra bài. Ra bài hidam. Hidam Katarin. Biết hả? Này. Này, ra bài Kobita Katarin. Hai. Allah dekat sini tuh. Allah. So logofer, dinini video begini, tata, bye bye.